Nira जों गामियाव आदामोना सिटिं बानायगासिनो दं नै दा साइकेल लालायलायनानै हौवा हिन्जाव हाथायाव थांनो नागिरदों आदा बाजैमोना आदा आब'मोना आरोना गासिनो हाथायाव थांनो नागिरदों हाथायाव जोबगासिनो दं आदा नै फोरोंग्राया बिथिं केमेरामेन नै आदाया सिटिं बानायदों नै रा जायाखै दाबो एक्टर एक्ट्रिस रा नै बिमाया एक्ट्रिसा बिमा जाबाय बेनो गासिबो नैबे बिमाया ओमफ्राय बिफाया नैबे गस्ला गुफुर गाननाया बिथिं फोरोंग्रा बुरिया हाबा जानाय नै आदाया बेनो एक्टरा आदामोना जों गामियाव शुटिं बानायनो फैदों आदामोनाबो चेनेल दङ तो गाइस जोंना मोनसे चेनेल दं आरोना मानो होनबा जोंनिया मेन चेनेलानो जाहैबाय जोंना बारदै सिख्ला प्रडाक्सन आरो आंनि पुरा पार्सनेल मोनसे चेनेल दं आरोना तो गाइस जेक्स फान तो गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनोबाथाय माने खेबसे चेक आउट खालाम गाइस बिथांनि चेनेलनिफ्राय आं लिंकखौ बिथांनो होगोन डिसक्रिपसनाव तो नोंथांमोना चेक खालामना जाबाय आंनि माबा चेनेल नामा जाबाय जेक्स फान लोगोसे आंनि मोनसे खासे फ्रेन्ड दं आरोना गाइस बिनि मंगलबाराव तो बिथांखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गाइस तो मा बुङो गाइस प्लिज सापर्ट मी बेनाबो चेनेल दं आदानाबो बिथांनिखौबो साबस्क्राइब खालामनानै हो दे आंना मंगलबार ब्लग्स ओमफ्राय दा आंना स्क्रिप्ट फरायगासिनो आरो दा सानदुं गोसा बहुत गरम तो गाइस सपोर्ट मी मैं हिंदी से बोलता हूँ गाइस और पहले बोरो से बोलता था अभी हिंदी से बोलता हूँ तो गाइस फला फली कर दो गाइस और जितना भी मतलब भाई का सब्सक्राइबर व्यूअर्स लोग हैं तो गाइस मेरे चैनल पे मतलब क्या बोले उसको थोड़ा चेकआउट करके और मतलब देखो गाइस मेरे चैनल को पूरा काट डालो गाइस क्या बोलता है गाइस मैं दा बेलेगाव शुटिं बानायनो थांसै ओइथिंनो दा नै बिथिंबो फैगासिनो दं नै जोंना आदाया दा माबा जागोन फिसाला एक्टर बायजानो बियो मेनेक्टर नङा जेनेबा मेनेक्टर नङा बारा मेनेक्टर नङा ओमफ्राय नै बिथिं एक्टर माने बिमा बिफा आरो बिसोर बेलेग जों लानो थांगोन ओमफ्राय फैगासिनो दं माखासेया नै बिसोरनो बिमा बिफाया दा समायखादों आदा नै बिमाया बेनो समायथारदों नै बिमाया नै एसे नायब्रा एसे आब' एसे नाय सिगाजा ओमफ्राय एक्टर एक्ट्रिस बिमा बिफा हाबा थांनाय आरो ओरै दं थांगासिनो दं गासिमोन जायगाखौ मोनफैबाय बेयावनो लायनो नै केमेरा बेयावनो बानायगोन बानायगासिनो दं बिथिं फैदो मिना दे मिना नोंसोरो नोंसोर एरनो माबा मा ओंख्रि जाखो मा जाखो बेखौ रायलायबानो जाबाय ओइ मोजां खालाम नार्भास जाना बानायगासिनो दं
Nih, ikra. Nih, aspra, dakspra. Magur, ompray bicing. Manam. Jackpot. Ompray bicing. Laudum. Oh, middle sih. Middle sih nih. Ini hawaniफ्राय जोङो तारमाने सुबिदा लानो नारबाय थादों Kamera, men. Kan dंखायो आंनाव दंखायो बायनो हागोन हागोन बेखौ एकदम सुबिदा लाबाय थादों Actor, director. अननानै हरदो हरनानै थाबायना जाबोगोन बिमाया नै बै बिमा जाखांनाया जायाखै लाफिनबाय थादों बे समाव go फैदो नैबे खिदो go जाफिनाखै बानायबाय थादों Gimana nade? केमेरायाव नायनानो नोंसिना दे नोंसिना जायाखै गासमोन स्टिं लाबाय थादों मिनि रोङाखै बिसोर खोनले खोनले बानायफिनबाय थानांदों Ready? 1, 2, 3, go! Fayda. Orang lain mas nade. Den. Ready? 1, 2, 3, go! Lama ni si Mama nalading nama. Ready? 1, 2, 3, go! Lama ni si Mama nalading nama mi tayo ba ni si kapalangin sa siya ba? Yaw na, iwe. Ma. Isi na din nga, may tinggal na rin. Ang dong kayo. Nay na ay ko nang sinar na ito. Parang dia. Ang takana ni mat nang gulbe. Wada. 1, 2, 3, go! Lama ni si Mama nalading nama. Mi tayo ba ni si kapalangin? Mistake. Arjun bo. laut jeli Kesan nang wara. Thay hoban nu bande. Mi tayo ba na limit? Thay hoban aja. Bijay actor. Deh. Deh. Ang na kene dade pun. Itu ada bieu nang sektora. Deh. Ide. Jai. Ro. Kumle ba hna har deh. Deh. Ang dong deh background hna bung maja bero kumle deh. 1, 2, 3. Salang ko sine kishbiru. 1, 2, 3. Ro. 1, 2, 3. Salang sine kishbiru. Malaba lamayaw logo moनबा हारसि 1, 2, 3. साला सिनायाखै बिसोरो मालाबा लामायाव हारसिं लोगो मोन जादोंमोन हारसिंसो लोगो मोनबा गारथाराखै थांबानो सिन्था खालामना नों बेकग्राउन्ड आं दङ नोंबो एसे बुला फैब्रा गारिफोरखौ 1, 2, 3. दे. साला सिनायाखै बिसोरो आंखौ मालाबा लामायाव हारसिं लोगो मोनबा गारथारला आं बेखौ नों सिन्था खालामनाङा जों दंना ब्र समायनामोन एक्चुअली जानाय नंलालै Ara fungsi bung.